खुलुमबाय बे समाव जोङो नेपालाव थांनो नामायदों नेपालाव थांगोन ट्रेना बेनो आरोना दायो जोङो लोगोफोरखौ नेबाय थादों नेपालाव थांनो थाखाय नै आहा लोगोफोरा आथिना बुरिफोरबो दोङो जोंहा आथिं बोरायफोरबो दोङो जोङो इयाव मानसिफोरखौ आरो लोगोफोरखौ नेबावदों स्टेशन ट्रेनाव जों थांगोन बे खारगोदां माथो बे खारानो मालगारिसो आलु लांदों सामब्राम गार' बायदिसिना बिहारनि होनखाना न' बेफोर बुस्थुआ बेफोर गासिबो बिहारनि बुस्थु जों बिहाराव दंफायो आरोना दाखालि जोङो 24आवनो हायनाय दिनै जि सप्तासे हाबा जानो हायनाय आरोना हाबाया गाबोननिफ्राय जागोन हाबाया भिडिअ लानो दे दायो जोङो नेपालाव थांनो थाखाय रेडि ट्रेन नेबाय थादों ट्रेना 7:15 हायगोन आरोना जोङो दायो 6:17आवनो जों मोनफैनाय थाबाय आरो लोगोफोरखौ नेदों अट'आ लायगासिनो 1 घन्टाफ्राम नाङो आरोना लामाया जोङो दायो नेपालनि मेगन नायग्रा दां मेगन नायग्रा हस्पिटालाव हाबफैदों आइ हस्पिटाल बिरलामोन मा नागार बे गावगायखौ खिथिनो होलायदों मेगन अपारेसन खालामजानो हायदों जोंहा लोगोफ्रा गावस्राजोब्बाय जों दायो बोरायफोरजों साबायफाबाय दा मा थांदो बेयो नाम लिरग्रानो थांजोब्बाय जोंखौ गालांजोब्बाय भिडिअ खिथिनोसै आरो आं इसोरनो साफासो भिडिअ लानायनि बुबा आंखौ इब्रे एलाव गैया होननानै गैया मा आइरन गोनांसो साफासो दा हस्पिटाल मोनामबायना एबार खाथि हायनानै हस्पिटाल मोनामजोब्बाय गासै गरम सान्दुं गोसा जोङो दायो गावगायनि मेगनफोरखौ नायजानो हायदों गावगाय देखने के लिए आ जाओ आलाय माबा लिग्रा बेल चेयाराव जलायलायनानैसो आंखौ नायदों आइथि ससमा सस्रमा होनदों नोंथांमोना फैनो हागोन Gak kan yang apa gitu? Gak
Ini buruk. Lumayan. थाबायख'नो हायाखै Ile masz tu? O, macie. Idzie. Danger थाबायो सारमोना जों थाबायखोनो हाया हाला आङो मानसिफोरजों वाव कान मिउजिक आं आंनो हर दे फट' लादो आं भिडिअ'सो खालामदों बिराटनगर हस्पिटाल Hai, belum. Fish. Biratnagar Hospital. Megon. Soरबाफोर मेगन नायजानो फैनोबा बिराद साफा आरो जायगाफोरा गाहायाव गाहायनि भिउआ इधर रहो भिडिअ र साफा क्लिन जायगाफ्रा बेमारिफ्रा गाहायाव फट' लाहैनांले हा नुवाखै आङो
बाहेराव ओंखारबोबाय बिदि बाहेरनिखौ नायलायदो दे फट' लादो न'आ मोजां मार आं दा खिथिहैगोन दा दे फट' लानोसैबालाय नोंसोरबो ए फट माबाथे जों दायो थांफिनबाय ट्रेन गाखोहैनोसै ट्रेना जोंनिया एकतायाव दुइटायाव एकता नङा दुइटायाव जोंनि ट्रेना नेपालनि जायगाबाबो नेपालानो गैया न' बारा बेयाव बारा नेपालिफोर गैया जोंहासै ओरैबायदि सान्दुं गरम बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय बाय टाटा